दिनै जिहेतु 76थि उदांस्रि सान भारतबर्षनि गोथार मोनसे उदांस्रि सान बे सानाव बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिला खोब गाजा गोमजायैनो खुंदों। बे हाबाफारियाव जोंखौ खौसेथि बर' सुबुं आफाद आलासि महरै लिंहरनायखाय जों गोजोननाय फोरमायदों बिथांमोननिसिम। आरो बे उदांस्रि सानाव जों बेखौनो फोरमायनो नागिरदों जिहेतु भारतबर्षआ मोनसे उदांस्रि हादोर, बेयाव थानाय मोनफ्रोमबो जाथिफ्रा मोनफ्रोमबो हारि माहारिफ्रा फिसा गिदिर गासिबो समानै समान मोनथाय नांगौ। बिनि थाखायनो भारत हादोरा मोनसे बेबस्था खालामदों गावनि राव हारिमु रांखान्थि भाबै दावगानो थाखाय, गावनि सोलोंथाइ भाबै दावगानो थाखाय साफ्रोमनोबो मोनसे गावखुंथाय स्वशासन होनायनि बेबस्था खालामदों। बे बेबस्थानि दारै जोंनि बर' माहारिनि बिटिआरनि बाहेरायाव थानाय जेसेबांनाखि बर' माहारि दङ, दा बे काउन्सिलनि दारै जोंबो एसेब्लाबो गुबुन गुबुन बिथिंफ्राव दावगानो हागोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दं। बर' कसारी अट'नमास काउन्सिला जाहैबाय अट'नमास मोनसे काउन्सिल, मोनसे स्वशासन। बेनि जिथु जेनेरेल काउन्सिल बावसो सिद्धान्त लागोन हेडक्वार्टारखौ बहा खालामनाय जागोन। जों खौसेथि बर' सुबुं आफादा जोंनो जिहेतु गं 22 जिल्लायाव दं, गं 22 जिल्लानि जेसेबांनाखि बुद्धिजिबि मानसि दं, गोरों गोरा मानसि दङ, रायजो राजाफोर दङ, साफ्रोमनोबो मतामत लानानै हेडक्वार्टारखौ बहा लागोन बेखौ जों थिग खालामगोन खौसेथि बर' सुबुं आफादा सिन्था सरसा खालामनानै। आरो जिहेतु काउन्सिला मोनसे जेनेरेल काउन्सिल थायो, जेनेरेल काउन्सिलाव सिद्धान्त लानानैसो बे काउन्सिलनि हेडक्वार्टारखौ बहा फज'नानै दोनगोन बेखौ सिद्धान्त लानो हायो। दिल्लीया मालाबाबो आसामनि राजधानिखौ धेमाजियाव जा बा तेजपुराव जा होनना बुंनो हाया। बेखौ आसाम एसेम्ब्लियासो सिद्धान्त लानानै बबाव फाथिगोन बेखौ सिद्धान्त लानानै दिसपुराव फाथिनाय जादों। थिग बिदिनो आसाम सरकाराबो बे अट'नमास काउन्सिलनि जिब्ला हेडक्वार्टार, बे हेडक्वार्टारफोरखौ उमुक जायगायाव जानांगौ होननानै बिथांमोना नटिफाइ खालामनो हानाय मोन्थाय गैया होननानै जों बुङो। गतिके बे अट'नमास काउन्सिलखौ जेब्लानाखि जोंना इलेक्सन जागोन, इलेक्सननि उनाव फुल फ्लेजेड काउन्सिल जायोबा जेनेरेल काउन्सिलाव सिद्धान्त लानानै बे काउन्सिलनि हेडक्वार्टारा गुवाहाटीयाव जायोना, सानजारि नोगोराव जायो ना, गलाघाटआव जायो ना, गवालपारायाव जायो बेखौ सिद्धान्त लागोन जेनेरेल काउन्सिलासो। बेखौ ब्रा ब्रा सोरबा जुदि बोथ्रोदनानै लांनानै बिदि खैसारि फाथिबा बेखौ जोंनि सायाव मोनसे इनाय खालामनाय होननानै जों बुंगोन खौसेथि बर' सुबुं आफादा। जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा जिहेतु जागायजेननायनिफ्रायनो जोङो दानि सोलिबाय थानाय बिजेपि दोलोखौ जों सापर्ट होबोबाय थादों। आरो जिहेतु जोंनो बिटिआरनि बायजोआव गं 22 जिल्लायाव 29टा समस्तियाव बर'फ्रा डिसाइडिं फेक्टर, जेरै धेमाजि जिल्लायाव जों डिसाइडिं फेक्टर, गलाघाटआव जों डिसाइडिं फेक्टर, लखिमपुराव डिसाइडिं फेक्टर, सनितपुरनि गहपुराव जों डिसाइडिं फेक्टर, ढेकियाजुलि समस्ति, राङापारा समस्ति बायदि बायदि समस्तियाव जों डिसाइडिं फेक्टर, दुधनै बादियाव जों डिसाइडिं फेक्टर, कार्बि आंलंनि डिफु समस्ति बादियाव जों डिसाइडिं फेक्टर। जिहेतु जों डिसाइडिं फेक्टर खिन्थु जों निजाबोआखै, देरहानो हाया। बेनिखायनो जोङो सरकारखौ मदद होबोनाय हिसाबै बिजेपि दोलोनाव जों दाबि होबोबाय थादों जे बाहेराव जोंनो रायजो सभानि एमपिखौ जोंनो होनांगौ होननानै जों बिबोबाय थादों। जोंनो थांनाय बाराव होदिया, उननि बाराव होनांगौ होननानै जों बिनाय थागोन। आरो जुदि खायदा कौशला गोरोबलायोबा दोलोनिफ्राय जोंनो बिजेपि टिकेट होनानै जोंनि मानसिखौ एमएलए एमपि देरहाहोनो थाखाय जोङो बिजेपि दोलोखौ नारसिननाया जोंनिफ्राय थागोन। बेयो जोंनोबो नांगौ, जोंनि रांखान्थि भाबै जोंनिखौ नायनो। बिथांमोना साननानै नाय, बिटिसिआ जाहैबाय मोनसे 6 सिडुल एरेन्जमेन्ट, मोनसे स्ट्रं मोनसे एरेन्जमेन्ट, सेमि स्टेट होनना बुंनो हायो। बेयाव चिफ थाबाय, गोबां इएमफोर थाबाय, नङा होमबा? बेजों लोगोसे एमपि थाबाय, गोबां एमएलएफोर थाबाय, केबिनेट मिनिस्टार थाबाय। बिनि बर' रायजो राजाफोरखौ नायनो, बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ नायनो गोबां पावारफुल मानसिफोर थाबाय। जोंनि बिटिसिनि बायजोआव फ्राय 10 लाखनिबो बांसिन मानसिखौ नायनो थाखाय जोंनि सासेबो एमएलए गैया। बेनिखायनो जोङो रायजो सभानि एमपिखौ बिदोंमोन। आरो थांनाय एमएलए इलेक्सननि सिगां जोङो मोनसे सुक्ति जादोंमोन बिजेपि दोलोजों, जे पावाराव फैब्ला बिथांमोना जोंनो 3 स्टेट लेभेलनि चेयारमेन होना बुंदोंमोन, खिन्थु दिनैसिम होआखै। बे डिमान्डखौ जों लाबाय थादों दिनैसिम, आरो जोंनो होनांगौ होननानै जों खावलायदों। जों जाहाथे जोंनि बेयाव गोग्लैसोनानै थानाय
रांखान्थि भाबै गोग्लैसोना थानाय सोलोंथाइ भाबै गोग्लैसोना थानाय बेयाव थानाय 10 लाखनिबो बांसिन बर' सुबुंखौ नायनो थाखाय जों बेखौ बिबोबाय थादों। आन्दलन डेम'क्रेटिक मोनसे काउन्ट्रि बेयाव आन्दलन खालामनो बयहाबो राइट दं। सोरहाबा गोजोननाय गैयाबा आन्दलन खालामनायनि राइटआ बयहाबो दं। आन्दलनखौ जों खालामनाङा होनना बुङा, खिन्थु नाय जिथु जिअग्राफिकेल जिथु डेमोग्राफिखौ नायोबा पपुलेशन पेटार्नफोरखौ नायोबा जोंनि बिथिंजाय थारमाने बड'लेण्डआ जाथाव फैया होननानै जों मोनसे माबा नुयो। थारमाने जाथाव फैयाब्लाबो जे बड'लेण्डआ मोननांगौ होननानै जोंनि बिनि रायजो राजाफ्राबो गोबां मुंख्लं जाबाय। जोंबो बे खेत्रआव जोंबो गोबां मदद होबोबाय, नङा होमबा? खिन्थु जों गोदानै दा मोनसे गावखुंथाय गावखौ सोलिनो आन्था मोनसे गावखुंथाय होबाय। बे खोब गोदान अबस्थायाव दङ। बेखौ जोङो जाजानो लुगैदों। जिहेतु बिटिआर सुक्तिनि जोंबो सागानगिरि हिसाबै बिटिआर दाख्लैसो मोनसे सुक्ति जालांबाय। बे सुक्ति मथे मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावफुंजोबनांगौ होननानै आसाम सोरखार आरो भारत सोरखारखौ जों नारसिनदों। दाख्लैसो दिल्लीयाव थांनानै जोङो प्रेसार हैबावदों दाफुंजोबनांगौ होननानै। आरो जों जिहेतु मोनसे काउन्सिल मोनबाय, बे काउन्सिलखौ गामिफोरखौ सोसनजोबनानै समस्तिफोरखौ दाफुंजोबनानै मोनसे स्ट्रं मोनसे काउन्सिल दानानै मोनसे मडेल काउन्सिल दाना होनो थाखाय जों भारत सरकार आरो आसाम सोरखारखौ नारसिनदों। आरो थोजासे जोंनो रांबावजा जिथु फुजि आबन्टन बेखौ होनो थाखाय जों सरकारखौ नारसिनबोबाय थादों। खुलुमबाय बयनिसिमबो। दिनै 15 आगष्ट 76 इन्डिपेन्डेन्ट डे भारत हादरनि, आरो बेखौ नोजोर लानानै आजादी का अमृत महोत्सव सारा भारत हादराव बा भारत हादरनि मोनफ्रोमबो अफिस मावखुलि गामि सोबावबो बेखौ खुंनाय जादों। दिनै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जानानै दिनै नैबे 76 आजादी का अमृत महोत्सव 15 आगष्टखौ बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावखुलिनि लांगोनायाव खुंनाय जादों। आरो बेखौ नोजोर लानानै जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्राय जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव सिंनि थानाय रायजो राजाफोरनि माखासे जेंना बा माखासे मोनथाय आरो माखासे हाबा मावलांनाय ससियेल वर्कार हिसाबै बेफोरखौ जोङो बान्था होदों। दा गिबियावनो जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सिङाव थानाय माखासे ससियेल वर्कार हिसाबै समाज बिथिङाव जा, धोरोम बिथिङावनो जा, मोसानाय बिथिङावनो जा जोङो बान्था होदों। आरो जोङो 29 बा 29 सोद्रोमानो बे बान्थाखौ रानना होनाय जादों। आरो फैयै फैयै दिनै बे आजादी का अमृत महोत्सव बेजों लोब्बा लाखिनानैनो बा 15 आगष्टनि बे इन्डिपेन्डेन्सखौ लोब्बा लाखिनानैनो दा भारतनि दा DID लिटिल मास्टार GTVनि फार्स्ट बान्था मोनगिरि गलाघाट जिल्लानि सासे DID लिटिल मास्टार सिजन 5नि नबजित नार्जारिनो बिथांनो 50,000 होनानै बान्था होनाय जायो, लोगोसे बरायनाय जायो। बेनिफ्राय फार्स्ट रानार्स आप अनुप आपुन पेगु फार्स्ट रानार्स आप बिथांनो 20,000 आरो आद्यश्री उपाध्याय सेकेन्ड रानार्स आपनो बिथांनोबो 20,000 होनानै मानजों लोगोसे बिथांनो रां होनानै बेखौ बरायनाय जायो। बेजों लोगोसे जोंनि मोसानाय बिथिङाव आरो माखासे दामनाय देनाय बिथिङाव जायफोर रोंगौथि दङ बिथांमोननो जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जानानै गोसोखां हिसाबै बिथांमोननो बान्थाखौ राननाय जायो। दा बेजों लोब्बा लाखिनानै जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव थानाय जायफोर आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद, बर' दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो बर' आइजो अनसाय आफाद आरो गुबुन गुबुन बिफाननि फसंथाननि जायफोर दैदेनगिरि दिनै मेलाव नुजाफैनो हादों आरो बिथांमोनखौबो जोङो हागौमानि बरायदों आरो मान होदों। बेखौ लोब्बा लाखिनानै जों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जानानै जोङो बे हाबाफारिखौ मावनानै जोङो गोजोननाय मोनदों। जाहाथे जोङो फैगौ समफ्राव बिथांमोननि गाहामनि थाखाय खामानि मावनो हायो बेखौ नाजादों।
आरो दोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला दिनै बोसोरनै आगान सुरबाय बोसोरनैनि बे आगान सुरनायाव स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जा रां बावजा मोन्दोंमोन बेनि गेजेरजों माखासे डेभेलपमेन्ट स्किम बेफोरखौ मावनायनि जोङो फारियै बुंलांदों आरो मावबाय थागोन जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव थानाय माखासे जेंना बा डिपार्टमेन्ट 34 डिपार्टमेन्ट बे 34 डिपार्टमेन्टनि आयदा महरै जोङो रोखा रोखा फैगौ समफ्राव मावलांनायनि जोङो थिरांथा लादों आरो बेखौ मावलायनो थाखाय जोङो आगान सुरबाय थागोन आरो हाबाफारि लाबाय थागोन आरो बेखौ नोजोर लाखिनानै आं बयनिसिमबो दिनै 15 आगस्ट 76 नैबे आजादि का अमृत महोत्सव बे खुंनायनि थांखि हाबाफारिनि गेजेरजों बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै बुंनायखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों। नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।